इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया सन्जय सर्गियारिमोन नामा बे सारा मेम्बारशिपनिफ्राय रिजाइन होबाय। एमसिएलएमोन बियो, एमसिएलएआव थागोन नाथाय मेम्बारशिप इउपिपिएलनि मेम्बारशिपनिफ्राय रिजाइन होबाय। इउपिपिएलनि नंला बियो, एमसिएलएबाबो। दा बेनि सोमोन्दै नेक्स्टआव आङो लाबोगोन, नेनानै थाबानो जाबाय। स' बिनि सायाव प्रपार नलेज लिरनानै हरग्रोबानो जाबाय आंनो। बिएससि, बिटिसि एन्ड बिटिआर मोनथाम सुक्ति आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंनि बर'फोरजों पार्टिकुलारलि जानानै थांबाय। भलन्टियार फर्सनि गेजेरजों बिएससि, बिएलटिनि गेजेरजों बिटिसि, एनडिएफबि बिथांमोननि गेजेरजों बिटिआर मोनथामबो आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव। आरो जोंनि थांखिया मामोन बेखौ आं बुंनांगौनि खोथा गैया। आरो बे मोनथाम सुक्तिनि गेजेरावबो बबे सुक्तिया साबसिन नोंथांमोन रायजो राजाफोरनि थाखाय, बे सुइचखौ आङो नोंथांमोननि आखायाव हगारना होबाय। कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दा प्रश्नआ बे फैयो, दिनैनि समाव बड'लेण्डखौ सोर लाबोगोन? आरो बड'लेण्ड आन्दलन खालामनांगौआ जोंनि थाखाय बेसेबां सम्भब बर्थमानाव? आरो जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ माब्रै आरो सोरजों, सोरनि नेतृत्वआव जाफुंगोन? गोबां प्रश्न फैयो। बे गासै कारिक्रम, घटना कारिक्रमखौ नोजोर बोनानै जोङो गोबां रायजो राजाफोरजों एसे एनै ग्राउन्ड लेभेलाव रायलायो, मिन्थिनो मोनो। बे नङा जे भिडिअ'आव फैनायाल' बा भिडिअ'खौ होथारनांगौआल', बै बेक्ति बुंनायखौ भिडिअ'आव लाबोथारनायाल' इम्परटेन्ट बे नङा। बै बेक्तिया रायलायनायनि धं, सुर, बिथांनि भाषणआ भिडिअ'नि थाखाय केपाबल नङाबो जानो हागौ। नाथाय बिथांनि जाय पइन्ट्सफोर बुंनाय, लाब्रा ग्राउन्ड लेभेलाव, ग्रासरुट लेभेलाव थाग्रा, जेखि अबस्थायाव रायलाया मानो बिथांनि बुंनाय पइन्ट्सआथ' राइट। दा बिथांमोना भिडिअ'आवबो फैया, नाथाय खोथाखौ खोन्थायो, नों आंजोंनो फोरमायना हो होननानै। पावार खोमानानै लानायाव जों जेसेबां खहा जादों, खौसे जानायाव बिनिख्रुइ 3 गुन बारा जों मुलाम्फा जागोन। जों मानो खौसे जानो हाया? दिनै नुनो मोनबाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन मोननैबो एखे थांखि आरो एखे रिभलिउसनारि ग्राउन्डनिफ्राय फैनाय, बिरुद्धि जालायबाय, गावस्रालायनाय, सोंखारिलायनाय। बै समाव एखे मोनसे फिरफिलायावनो थानानै खामानि मावबोबाय। जों मानो बेबादि जाबाय थादों? जोंनि गेजेराव मानो इसिबां संगठन जोनोम जादों? आरो मानो गावस्रादों? गावबागाव बिबुंथिखौ मानो होलायदों? बे समावनो लागालागि आङो रन्जन दैमारि सार बुंनाय खोथाखौसो गोसोखांनो लुबैदों। जोंनि थांखिया मोनसेयानोबा, जों हारि हिसाबै खौसे जायोब्ला जोंखौ रावबो गादबनो हाया होननाय खोथाखौ नोंथांमोनाबो गोसोखांदों जानांगौ। सिगांनि समाव बबेबा मोनसे गुथालाव 3, 4 फेक्सन जालांबाय। नाथाय नैबे एक्स आदामोना बेफोरबायदि गावस्रा गुबस्रा बिबुंथिनि गेजेरजों सोरखौबा अपमान, थांखिलायनानै बेबादि बुंनाय, बेफोर जोंनि गेजेराव आरो गुबुन जाथिया जोंखौ मिनिगोन। बेनि आन्दोआव माबा मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र दं नामा? जोंखौ न'खर दावहायाव एंगेज खालामबाय थानानै गुबुना गोजौआव गाखोलांनायनि, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। बेनिफ्राय जोङो बर'निफ्रायनो चिफ डेपुटि चिफ जाया मानो, नैबे बिटिसिनि हेन्डेला जुदि बिजेपिनि आखायाव थांबायब्ला साननानै लादो, नों आंजों जेखि बर'निफ्राय चिफ डेपुटि चिफ जाया मानो, बे रिमट कन्ट्रल बादिल' जागोन। साननाय, मावनाय, आदर्शआ बै बिजेपिनि आखायाव थांजोबगोन। जों मोनबो हानाय नङा। बे खोथाया क्लियार। नाथाय नैबेखौ स्पस्ट' जों जेब्लाबो नोजोर होनो गोनां बाथ्रा जे डिआर नाब्ला सार आरो बिथांजों लोगोसे माखासे मावथि बिथांमोन आदामोना जेलाव जोबजानाया थाबैनो गग्रोनांगौ। बे उननि बाथ्रा।
बेखौ बयबो रायजो राजाफ्रा ग्राउन्ड लेभेलाव हास्थायो माने अयथासार बिथांखौ नायनो लुबैनायानो हामला जारनाब्ला सारखौ। बेजों लोगोसे बिथांनि वाइफ बिसि बेखौबो नायनो लुबैनानै सोरबा सोङो, जोंजों रायलायो। फिसा फिसौफोरखौ बेसेबां देरखो, मा फरायखो, बोरै फट'बो ससियेल मिडियाआव नुनाय जाया नालाय बेखौ सोङो आंनाव। जों रायलायो ग्राउन्ड लेभेलाव, ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाजों। आंबो नुफेराखै, खिन्थु जानो हागौ फैबाय थानाय समाव मालाबा जों नुनो मोनगोन जारनाब्ला सारनि आंगो वाइफ बिसिखौ लोगोसे फिसाफोरखौ। आङो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों मोनसे आर'ज, जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां संग्रामि नेताफोर दं, मावथिफोर दं, कर्मिफोर दं, रायजो राजाफोर दं, जाहाथे खौसे, जाहाथे अलखदनि समाव खौसे जाहाथे गसंथेयो, बेखौसो आं दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों रिकुवेस्ट खालामहरबाय। এই কথাটো মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যে যিমানখিনি আমাৰ বৰ জাতিৰ মাজত সংগ্ৰামী নেতা আছে, কৰ্মী আছে, ৰাইজসকল আছে, তেখেতসকলে যাতে ইউনাইটেড হৈ পেলাই আগবাঢ়ি যাব পাৰে, সেইটো মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা বাৰংবাৰ অনুৰোধ কৰিছোঁ। बेनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। एसेखिनियावनो भिडिअ'खौ दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।